Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय लोगोफोर आसा खालामो मोजां दङ आंबो मोजां दङ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै 1 थारिख लोगोफोर बोसोर गोदान बैसागमासनि 1 थारिख दिनै ओमफ्राय जोङो गामियाव मोसानो थांनो नागिरदों लोगोफोर बिनिनो एसे लोगोफोरखौबो एसे बरायसिनानै नोंथांमोनखौबो एसे बरायनाय जाबाय आं लोगोफोर गाज्रि मोनसे लोगोफोर रंजालि बैसागुनि आङो गोसो गोरबोजों गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गयबो जागासिनो दंहाय ओमफ्राय दा जोङो मोसानो थांसै लोगोफोर आं बांद्रायबो बुंनो रोङा जाखिनि गोसोआव फैदों जाखिनि हायो बेखौनो बुंबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फिसाजोआबो देलायखांबाय आंबो देलायखांबाय ने देलायखांनासो भिडिअ लाबाय आं जोंनि लोगोफोर दा मोसायसै गामियाव दिनै 1 थारिख नालाय दिनै गामियाव बयनिबो गामियाव 1 थारिखआव मिथिं जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बयनिबो गामियाव रंजा बाजा 1 थारिखआव रंजायोना बयनिबो गामियाव गोखा गोखै जालायलायो ओंखायनो दिनै जों गोखा गोखै जालायनायावनो 1 थारिखआवनो जों मोसागोन आरो ओमफ्राय गाबोन 2 थारिख गाबोन आनसलिकनि जानानै मोसागोन आरो लोगोफोरजों आनसलिकआव मोसागोन कम्पिटिसनाव नै फिसाजोआबो देलायखांबाय लोगोफोर आंना बाय बाय आसाना नायो आंनि जिउ देलायखांबाय नै फिसाजोआबो लोगोफोर आंना गावदों दा आङो थ' आइसना थ' बोसोर गोदाननि फुङावनो आङो दुगैस्रां लोबस्रां इसोरखौ गाबज्रिना लाग्रोबाय आरो लोगोफोर थाना हाबनानै आङो नै लोगोफोर खिरिया आंना नै जा गाज्रि साइज मोननानै लाबोदों नै लोगोफोर नै जि साइज मोननानै बायना लाबोदों नै लोगोफोर अयथासार किउट जा साइजखा नै लोगोफोर जोंहा मोसानायनि टाइमा जाहांबाय नालाय लोगोफोर एबार देलायहांनो नागिरदों ओंखायनो भिडिअ लादों नै बे आंनि जोमग्रा आरो लोगोफोर आर'नाइया नै ब्लाउस मामिनि दख'ना क्लिप आसान नै देलायगासिनो दं जोंना बाजैया आयु जा साइज नुखाबाय बाजैखौ ओरैनो हरलाय बाजै बिउटिफुल नै बाजैना फिसाजोआ एसे जिरायलाय आयु हो साइज नुदों साइज नुदों नुवा एसे नुवाखै जाबाय एथ' साइज नुदों दासो देलायजेनदों दे थांगासिनो दं नै लोगोफोर दा देलायखांबा डाइरेक्ट नायदो आं जि गोबाव जाबायमोन देलाया ओमफ्राय दिनै गावखौनो गाव एसे साइज जानाय मोनदों सिम्पोल थाबाय थाबायना आं दाख्लै बैसागुआव डाइरेक्ट देलायगोन होननानै देलायनाया माबायदि जाखोथाय जाब जुबसो देलायबाय लोगोफोर थांबाय थानोसै होमबा जों दा न'आव हो ए हनैलाय आंखौ देखायला आरो होनदों हनै नायदो जा गोबावनि उनाव देलायनायालाय गावखौनो गाव गावदों दां साइज मोनलायलायथारदों नामा मोखां फिसा साबाबो खिरिया नै माबा खोमाखौनो लाखुमा जोबखायो खिरियानो ना देलायनायासो मडेल बायजोबलायबावबायसो नै जोंना दहायनो देलायदोंमोन ओंखारजोब्बायदां मानसिफ्रा बिराद फन हरसावगासिनो दंमोन थांगासिनो दं नै जोङो दा फैदा मोनथारबाय दे जायगाया मानसिफ्रा ओंखारजोब्बाय नांनाय मालाय ओइलाय ओंखारजोब्बाय ना सेन्देला गाननांगौ गान मोजां गानबाय खाथ्रि थुनो मोनदों हनै मालाय बिस्रा नै नाहरदो दे फट'खौ मोनसे लाथां नाहरदोल' नों जाबाय फट'खौ लादों दे आं दा ओमफ्राय फैदा दे आयु गोजा जा साइज नुखादों मानसिफोरखौ
मोजां नुखाबा बयखौबो जोङो न'खरसेयाव बयबो ज' जानानै लोगोफोर आर'नाइखौ सोर बोरै खादों सोर बोरै खाया खानायफोराव बिबार थुनाय मानायफोरखौ बानायबाय आरो ज' जानानै देलायनायफ्राथ' गावबागाव देलायलांखाजोबदोंआनो ओमफ्राय दख'नि जोमग्रा जोमग्रि गासिबो गावबागाव गानखाजोब्बायानो खालि बियो आर'नाइफोरखौ उल्थां फाल्थां सोरबा खायोना बेफोरखौ नायस्रांनानै गावबागाव खास्रांना लाबाय आरो लोगोफोर न'खरसेयाव ज' जानानै ओरैबायदि इन्टारेस्टखा ओमफ्राय नोगोर मिनिनानैसो थैखागोन लोगोफोरा भिडिअखौ फुल लाजोबनो हागोन ना हाया बुंनो हाया फिसा फिसौ गोनां ना फिसायाबो डिस्टार्ब खालामलाबायो अब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय बेखौ लोगोफोर दे बिबारा मोनसे मोनसे थुदो आजावजोबदो आब' मोनसे मोनसे थुदो आयु थोनायाव मोनदां मा र' नोंनो लायनानै फैया आलदा मोसालाय देलाय खनसे न' इलाय थुनसै दे बेलाय थुनसै ए दे बाहाय थुनसै ओरैसो जाबाय न' जाबाय आंना फिसाया जेबो डिस्टार्ब गैया लोगोफोर ओरैबायदि सना बानाना गावहाबो मोसाफानो लुगैफाबाय थायो आरो बिमाजों लोगोसे ओमफ्राय थाफानो लुगैयो बिमाखौनो आन्दायजानो बिराद गियो औ मानसिफ्रानो ओंखारबोजोबाखैना दाबो फैद' मा थाथ'लायखो फैद' मा लायदों फैयासै खालखुला दा फैयाखै सोरबा गथ' मोसागासिनो साइज दादों नोंबो मोसागोन मोसाखांबाय मा गानखौ मोसागो ए जि साइज नुदों सोर देलायगा नोंसोरखौलाय दांजायानो राव खोनाथारा बियो दांजाया सिङावसो गोम थारलै बिखा गोमलायलायनाय बै बोरायखौ बोखारसो गोमथार सिङावसो थादों बावनो साबसिन जायो हाथायाव नाङो ओरै सेंग्राफोरखौ एसे लावो आं मोन्थाय लादोंमोन मा थांखाय बागा लादों मा सिङाव सिगायदों दां सोरखौसोलाय रायलाय रायलाय मोनाखै वाट्सएपआव आयु आं बिसोरसो गाननानै आंखौबो एसे जादों स्ट्रबेरिसो जुम्बा नङा ओंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा जेरावबो थांनाङा दावराव दावसि जानाङा जोङो जेनोखि जानाय बानायदों बेखौ बयबो जयै जागोन दा जोंहा सासे बिबुंथिगिरि दंबावो दा बे बिबुंथि लाखिनायनि सिगां मोसानाय हान्जा दङ बेखौ आं थाबैनो मोसानो थाखाय आं खावलायनाय जाबाय थाब फैदो माने जोंहा समनि आंखाल समा एसे थोर थोर जादों मोसायोबा थाब फैदो मोसायाबा बारनोसै आङो मोसाला गोबाव खालामनानै दंब्ला गुबुन खामानि दं नोंथांमोना आंखौ बिदाय होनानै दोननोसै गोजोनथों गेदेर उन्दै सनमान लालायनो नागिरदों नै लोगोफोर ओरै जमा थाजोब्बाय बैथिं लाग्रोगासिनो दङ
गिदिरखौ गिदिर उन्दैखौ उन्दै समान होलायलाय नालाय खुलुमलायनाय ना मा होनो उन्दै लानानै गोखा गोखै जानो खिचड़ी जानो जिरायबाय नै रायजोफोर गलनो